बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायसिम गोख्रोङै थागोन हारिया जेबो गिनांगौ गैया मानोना हारिनि मोनफ्रोमबो जेंना जेंगोना बायदिसिना आंखालनि समाव बा खैफोदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गसंबोदों दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' हारिया सानफ्रोमबो अनसायनांगोन मोजाङै लाखिनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफ्रा बिबान मोनदों बिथांमोनाबो गोसो गोरबोजों हारिखौ सिबिनांगोन हारियाव मोजां गाज्रि बायदिसिना सुबुंफोर थायो गोबां समाव खामानि मावनायाव गोबां हेंथा होयो नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि थांखि गेरेमसा हारि दानाय बे थांखिखौ नोजोरखौ सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दावगालांबाय थायोब्लानो हारिखौ मोनसे समाव गोख्रों आरो गेरेमसा हारि दानो हागोन होननानै आं फोथायो। आच्छा सार बिटिआर गोरोबथाया जे बोसोरसे जाबाय बे बोसोरसेनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि जिफोर दफा बेयो बेसेबां मावफुंजाखो होनना नोंथाङा सानो? गोबां दफाया मावफुंजाबाय दिनै बर' रावा अफिसियेल राव जानांगौनि खामानिया जाफुंबाय डाइरेक्टरेट दाफुंनाय जाबाय बेजों लोगोसे एनडिएफबि रिहेबिलिटेसन जाबाय केस उइथड्रलिं प्रसेस सोलिगासिनो दङ जेलाव थाग्राफोरखौ कनभिक्टेडफोरनि थाखायबो माखासे स्पेसियेल कर्ट दानायनि बाथ्राया अलरेडि हाइकर्टआव सहैबाय आरो बेजों लोगोसे डिसिखौ जोंनि आखायाव होनाय खोथामोन डिसि एसपि दा डिसिआ अलरेडि जोंनि आखायाव फैबाय दा बेबायदि गोबां दफाया जागासिनो दङ आरो मैयायो तामुलपुरनि मेडिकेल कलेज आरो गंब्रै जिल्लायाव पलिटेकनिक इन्स्टिट्यूट गायसननाय बाथौ हारिमुआफुरि आरो बेजों लोगोसे जोंहा खेराइसालि बेफोरखौ मैया बेखेवबाय नखर मन्थ्रिनि आखाइजों दा आं सानो बाखिखिनि दफायाबो थाबैनो मावफुंजागोन आरो बेफोर गासैबो हाबाफारिफोरखौ मावफुंजोबोब्लानो बर' हारिनि जौगानाया गोख्रै जागोन। आच्छा सार बिटिआर मैयानि जि फालिबाय बे बिटिआर गोरोबथाखौ लानानै रंजाथाइ सान फालिबाय नाथाय बेयाव जों रन्जन दैमारि बिथांखौ थाफानायखौ नुनो मोनाखिसै। रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ बेनिखायनो बिथाङा बेयाव थाफायाखै दा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बर'नो थाखाय जोंनिफ्राय जोङो जेसेबां हायो नाजागासिनो दङ नखर मन्थ्रिखौबो जों नारसिनदों आरो भारत सरकार आसाम सरकार जों नारसिनगासिनो दङ रन्जन दैमारि बिथांखौ जेरैखि जाया बर'नांगौ होननानै जोङो नारसिनदों आरो नारसिनलांबाय थागोन।